हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव दिनैहाय जों उदालगुरियाव थांनो ओंखारदों सनाउनाव थांसै आरो ना दिनैहाय जोङो लोगोफोर बाइकजोंबो थाङा कारजोंबो थाङा ट्रेनजोंबो थाङा जों मा थाङो दिनैहाय स्कुटिजों थाङो लोगोफोर नै स्कुटि रेडि आरोना नै बेखौ आं दा होग्रोगोन ओरैहाय बोरमानो ओमफ्राय दाउनो बेखौ केक हाख्लाबनायनि दङ ओमफ्राय ओंखाम दं आरो एसे बेखौहाय दाउनो ओमफ्राय बोरमानो आदार होनानै थांनोसै जोङो सना मोनाव फै लिंहरदो दे जादो खाबाय जाबाय नुबाय बोरमाया माबायदि जायो जोंना बोरमाया नै केकखौ माबायदि जायो नै देन्जार जायो दा दं थाथ'दो दे देन्जार जाखायो बाय दायो जों ओरैहाय दाउनो ओमफ्राय बोरमानो आदार होबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा थांनोसै आरो न'निफ्राय डाइरेक्ट उदालगुरि टाइमा 10:41 जाखाबाय नै बिराद लेट जाबाय माने जोंना केक अर्डार दंमोन नालाय केक अर्डारानो मोनब्रै दंमोन माथो डेन्जार नुयो नोंखौ थोस गन्थंखौ माथो होथेजोब्बाय गन्थंआ हां बार जागोन दा मास्कआनो गैया मा खिन्थु नों सालाया दे नों सालायनांगौ मिथिबाय नों सालायनांगौ दे दिनैहाय नै हेलमेटआ बेखौसो हमगोन लोगोफोर आं नै पिकेनि बेखौसो हमगोन दिनैहाय ओमफ्राय ग्लभ्सबो गोदान दंखायो नै रयेल एनफिल्डनि मुख्रा थुफि गानायसै आं भेसपाखौ दिनै उदालगुरि देखायनोसैब्रा बेंकआवहाय जोंनि गानग्रा जोमग्रा लाजोब्बाय ओमफ्राय नै सियार लादों दा लामायावहाय एसे रेस्ट लानोहाय जिरायनो थाखाय बहा थांनो नागिरदों माथो डेन्जार नुबाय नोंखौ आं गाखोनोसै आरो गाखोयो नामा आं इयाव सालायनो हाया ओइ लामाया मान फिसायाव इयाव सालायनो हायो लामायानो खहा आयु इदि हमलाबाया रायदो एफा फैयो नामा जाबाय दा न'आव फाइमारि खालामो दा जायगा थोदों दा मोजां सालायलै मोजां सालाय लामा फिसायावबो दासो बिजनि टल गेट मोनफैदों नै 1 घन्टा सालायजेनबाय लोगोफोर ओमफ्राय हिनजावाथ' बेंटलसिमाव सालायनो हाबाय नै जोङो दायो मोनफैबाय बरपेटा रड जोङो दायो बारामा मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै कफि नैबे मा चिकेन शप कफि गोथाव मोनो इनिखौ ओंखायनो लोंखौ दिनैबो दाखालि खनसे लोंखांखाबायमोन जोंना मेन हाइवे सिमां हटेल सोरबाफोर ओरैहाय फैयोब्ला होनदों नामा ट्राइ खालामलां आरो दा गोथाव बारामानिफ्राय जोङो दायो तामुलपुर जाना थांनोसै बारामा नों फैफेराखैमोन ना बिजों फैफेराखैना फार्स्ट टाइम दिनैसो फार्स्ट टाइम नै हिनजावा दिनैहाय ओरै गामि देखायलांसै बिनो डाइरेक्ट तामुलपुर ओंखारनोसै ओमफ्राय बारामा कलेज जोङो दायो तामुलपुर मोनफैबाय लोगोफोर नै ओरैहाय रंगिया थांबाय दा जों नैबे लामाजों थांबाय थानोसै आरो उदालगुरिया 62 दंबाव फैयै फैनानै जोङो दा मोनफैबाय नै बार रिभार बरनदि होनो आइलेन्ड बोलायसै आरो बरनदि आइलेन्ड माने बे ओरैबो दै दा बे दलं ओरैबो दलं ओरै दै ओरै ज'यै जायो खोमा ओमफ्राय बे खायफा आइलेन्ड होनबाय आदसा फैयै दा बानेरि मोनफैबाय लोगोफोर नैबे थांबाय जाहैबाय टंला ओमफ्राय जों ओरैसो थांगोन नै उदालगुरि 19 दंबाव नै जोंना बारा गोजान गैला हरसिङाव नालाय सानाबो हाबबाय लोगोफोर ओमफ्राय जोंबो सौफैबाय
मामिनि दखान नुनोसै दै मामिनि दखाना बोरो मामि आलु जानो मोनो आलु मोनफैबाय आरो खस्थ' मस्थ' जोङो दा नै दखाननिफ्राय न'आवहाय थांगासिनो लोगोफोर नै लामाया जोंनि होजोंनि न'नि बायदिखा आरोना लामाया गोलावखा गोजाननो नै टार्निंआनो खैथा दं नुबाय टार्निंआ कारसो दिगदार जायो लोगोफोर बेखायनो कारखौ लाबोनाय जाया टार्निंआव दिगदार जायो आंनि कारखौहाय जेरैथिनो सोफैयो आं लाबोब्ला दायो लाबोगासिनोमोन नै माबा मा होनोमोनलाय बायबायना बेराया डेन्जारसो लामाया नै खाथ्राखा हाखर हाला गोनां जादों नै टार्निं बाव नै शिलंनि टार्निं शिलं रडसो लोगोफोर डेन्जारसो नै जोङो बैग्रिया बेटखौ बुजोबबाय बोरै थांबाय ओरैनो ओरै जायो बेयावबो दोनजायो दोननो गोसोबा दस लाखा थायो माथो सौफैमारबाय अब्ला टाइमा बेसे जाखो ओमफ्राय थावा नायलाय थावा 4:35 थावा फुलमोन 6 लिटार सोदोंमोन आं नै दासिमबो दंबावोसैनो 5 लिटार थांबाय इसोरनि अननायजों मोजाङै मोजां सफैबाय भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै नामा फोजोबथ'वा ए जिमे खुगिया बारा खुगिया ब्लेकखादा अरफेराखैलै दिनैसिम माबोरै दं नों माबोरै दं हा मोजां दं दा हा मोजां दं दा दिनैसिम माबा खामाखै इयो र' अरफेराखैबो मायाखैबो बरियानो डेन्जार ओमफ्राय बोरमाफोर मालायनि फैदोबा मालायनि बुस्थुखौ होखायोखि आरो होखारखायो ना हाद्रि नांबोजोब्बाय नै अबस्थायानो गैला माथो लेथ्रा जाजोब्बाय आयै बेगा सुजाया बिदि सुजायोलै आंना अबस्थायानो गैला आइये बेयावबो हाद्रि गोजासै दा बोख्लायनानै लाग्रोनोसै जोङो आरामसे ओमफ्राय थांगोन जों ओमफ्राय आलु सट बायनोसै आलु सट दहाय मोनाखैमोन नालाय जाथ'ले होननानै जों न'आव फैगौ आरो जाथ'ले दा ड्रेसफोरखौ चेन्ज खालामनानैहाय थांफिननोसै मामिनि दखानावहाय जाहैनोसै आलु सटखौ 2 hours later मोनफै लाबोनाया नै जानोसै बेखौ गोथावनो नैबे साहा खालामदोंमोन ट्राइ सेरिमोन गोरैनानै नागिरो होननानैहाय जाग्रोखालायबाय नोङो सुजि ओमफ्राय मैदा दे हादो जानोसै बिदि गोथाव जाखायो आइ माथो सिथाबजोब्बाय नै फ्रेस रस होनानै लाबोदों ना नै ओमफ्राय बेयावहाय नैबे केकखौ रेडि खालामना लाबोदों आरो ना खलथबनांगौ नै माने क्रिम होआखै ना क्रिम होआखै सिङाव क्रिम होदों ना क्रिम जानो बायो बेखायनो जानोसै बेखौ जानोसै आं बेखौनो जागोन जाया मानो देन्जार गोथावसो बियो बेखौ जागोन आं दावदैनि बे गोथाव जादों गोथावनो बे माबासो किसमिससो ओंखाम खानाया केकआ केकखादा केक जानोबा फै केक मोनायावलाय आरो गाबोन जाफै गाबोन माबासो बाजै ड्राइ फ्रुट्सनिसो गुसु नङा मिठासो ना अ आच्छा मिठा खाबो नङा माने मोनसे मोनसे हो एसे लाबाव मोनसे आलदा आलदाखा मोनसे खा इसको ट्राई करो तो थोड़ा सा करके टेस्टी गोथाव